आंथ' नुनो मोनदों मोनथाम कर्नारनिफ्राय जेन'बा बाहाय मेनलि दाबिदारा इउपिपिएलनिफ्राय थागोन, इउपिपिएल बिपिएफआबो थागोन, बिजेपिआबो थागोन। दा बेवहाय माखासेफोरनिया थिग जायाखै आरोखि। जेने इउपिपिएलनिया जों खोनादों साथाम गाहाम दं दाबिदारा, बिजेपिनिखौथ' सासेल' सिंगेल राजिब कुमार ब्रह्म सार, बिनि अनगा गुबुनथ' गैया बनर्ग बिहाव हिसाबै। आरो सारा ओरैबायदि फ्रेन्डशिप दं आरो ओरैबायदि मरेल, ओरैबायदि आखु उइथ फेमिलि, माने बिथांनि अनजालि बिसियाबो ओरैबायदि रायजो राजाफोरजों मोजां, मानसिफ्रा खुब बाख्नाय फैयो आरोखि। आंथ' बारा गोबाव जायाखै माने इउपिपिएलनिफ्राय बिजेपिआव फैनाय आरोखि, थिग 1.5-2 मासल'। दा आं एथ' मिन्थियामोन आरोखि। बे 1.5 मासावनो आं मिथिबाय बिथांनि आइजोआबो बिसियाबो ओरैबायदि रिलेसनाव मोजां मानसिफोरजों। थ' बे बिसोर माने एकदमबारे मा होनो साक्सेसफुल फेमिलि आरोखि, माबाफ्राव बे रायजो खुंनायफ्राव रायजो राजाफोरजों मानसिफोरनि सुख दुख खबर लानाय, मानसिफोरखौ सहाय होनाय। दा जोंथ' जोंनि बे बर'फ्राथ' इसिग्राब डेभेलप जायाखै। दा जोङो दाबो गाव हारसिङै सोलिनो हानाय जोंनि बर' मानसिफ्रा न'खर गैया आरोखि। बेमार आजारफ्राव माने सहाय सम्पद लुगैनाय थायो। दा बेवहाय निस्सय मोनो आरोखि। आरो मानसिफ्रा आं सोंबाय माने लोगो मोननाय माने बयबो माने बे सारखौ बाख्नायो, बिनि बिसिखौ बाख्नायो, मोजां माने जोंनि माने हठात लोमजानाय साजानाय बेमार आजार हाबा हुखा माने बे समाव नांगौसेबांखौ नंजोबाबाबो मानसिनावथ' लुगैनाया माने जोबथा थाया। इउपिपिएलखौ नोंथाङा मानो नागारदों? इउपिपिएलआव मोनसे आदर्शआरि निथि होननाय बुस्थुखौ आं मोनाखै आरोखि। बिथांमोना जि ओंखारलांबाय आरो बिनिफ्राय गाहाय फारसे नायहरा आरो सोरनि थाखाय माने इउपिपिएलआ एसे गोबावाव दिनैसिम बेबायदि महराव फैदों बिथांमोना बेखौ साना आरोखि। माने गोजौथिं माने मा होनो बिदिखौ सिएफजों थानानै खारफानाय, एमएलएजों थानानै खारफानाय, माने बिथांमोनजों मिटिं गायैनो सेस, ओरैहाय पाब्लिकनि अभिजग बेयाव बिसोर खबर लानो टाइम गैया। दा खालि बाख्नायो बिसोर गावसोरनि एमफोरखौ। ओमफ्राय सारा एथ' गोबाव थाबावनांगौ, एथ' थाबावगोन बाख्नायनानै आदाय नामा, खिन्थु मावनानै बे नोंसोर गाहायाव खामानि मावासो बे सारा देरहाबावगोन, बिथाङा अब्लासो थागोन, बिथांनि मावा। बिदिनो सिगाङाव बाख्नायो आरोखि। बेनिफ्राय गाहायाव फैनानै बिसोर खामानि मावफैया, अब्ला रायजो राजाया बोरै जानो? सासे मानसिखौ दैनिकनि मिथिङाव नुयो, अब्ला बे गामियाव फैखोना मावाखै बेलाय? सानफ्रोमबो मिथिङाव बे, होमबाथ' बे जेबो मावफैयाखै गाहायाव फैनानै। आरो माने इउपिपिएलनि एमएलएआनो होन इएमआनो होन माने बिथांमोनहा बे सिस्टेमखौ मिथिया दे सासे मानसियाल' गावजों थाबाय थानांगौ दे, बिथांमोना दि मारै सामलायनांगौ देशखौ बे गैया आरोखि। आंनि मथे बिथांमोना सोलाय सोलाय मानसिखौ लांनांगौ, हो सोलाय सोलाय मेल मिथिङाव मानसिखौ लांनांगौ, बे गैया बिथांमोनाव। आं इउपिपिएलआवथ' पिसिडिआर समनिफ्राय मावबोदों। माने आं ओरैबायदि मावबोदों, बिथांमोना खोनायोबा गाज्रि मोनगोन, पिसिडिआर बै समाव खुनु सासे मानसियानो गैया, बिनि सायाव थाखा फैसाबो गैया। आंहा सोलिनो हायो, आंनाव 47 बिगा साहा बागान दं, आं हारसिङै आंनाव गारि मथरबो दं, थाखा फैसाबो दं, बाक सक्ति दं आंनाव। पाटगाव प्राइमारियाव आं बेबायदि मावबोदों। इलेक्सनाव आं 1 लाख थाखा हरदों, 50,000खौ आं टिभिलाव होदों मानसिफोरनि सिगाङाव, आरो 50,000खौ आं सानखादों बे फैसाया रिटार्न जानाय नङा। आंनि मिसेस, आंनि हिन्जावनि आखाइनिफ्राय लांनायाव निस्सय माइना माबा जागोन नंनानै आं बे मोनदांग्रोदों आरोखि। माने फैसाखौ बायसान्स सुख'आबा हिन्जाव मानसिनिफ्राय लाङोबा माने खायसे सेन्टिमेन्ट थायो नालाय, बिसिनि फैसायाबा बिदि। ओमफ्राय आंनि हिन्जावनि आखाइजों हरदों आरोखि, फैसाया रिटार्न जायाखै बेबायदि। ओमफ्राय भट इलेक्सनावथ' इउपिपिएल पिसिडिआरआव रायजो राजाया बुहुद दान होदोंथ', जानाय लोंनाय गासिबो बुहुद एकदमबारे। दा जोबनायाव रायजो राजाफ्रा जेसेबां लुगैदों हास्थायदों बे गैया, बेबायदि जाहैयाखिसै। आरो बिथांमोना सिस्टेमजों सालायाखै, आदर्श गैया, निथि गैया। जाय लिडारा उन्दुनाय थादों खेबसेबो नायाबो सोङाबो मा जादों। साफ्रोमबोथ' खारनो हानाय टाइम गैया, नाथाय गोसो सिङाव लुगैयो। आंथ' माने लरेन्स बिथां एमएलएखौ ओरैबायदि, न'आनो नोंसोर नुबाय आंना लामा गुदियाव, आं आसा खालामबाय थादोंमोन बिथाङा सानसे आंनो थाइसे आपेल फिथाइ होफैगोन आरोखि, बा गस्ला गेन्दि गांसे लाबोगोन। जोंनोथ' जेबो नांखाया, कन्ट्राक्टारबो मावा जोङो, जोंहा दंखाजोबो आरोखि, नांगौआनो गैया। नाथाय मोनसे रिलेसनशिप मानसिनाव 10% मानसिया रिलेसनशिप लुगैयो, फ्रेन्डशिप लुगैयो।
बिदिखौ जों मोनाखै आरोखि दा बिथांमोना खस्थ' मोनगोन जों बादिखौ माने आदर्श नितिखौ सिफायबाय हो आंथ' दुगा बुंनो हायो आं रावनिबो न'आव थांनानै बुरखायहैयाखै आंनि सावगारिखौ नुनानै आंखौ नुनानै इउपिपिएलनि गोबां मानसिया चेन्ज जादों जै दिननिफ्राय आं बिजेपिआव हाबदों बे दिननिफ्राय ज्राव ज्राव सामफ्रोमबो नुदों आंथ' बुंखादों माने आंखौ नुनाय लोगो लोगो अनेक मानसिया फैगोन नंगौबो दा बेबादिनो मा पलिटिक्सआव मानसिफोरखौबो नाहरग्रोयो सिङाव गोसो सिङाव दुखु मोननाय दं नाथाय आवगायनो हाया बेबादिनो जेरैयाव आं आवगायबाय आंखौ नुनानै मानसिफ्रा फैबाय आरोखि बेदे रायजोफोर जाय पलिटिक्स खालामो अराय समबो आं बुजायहरो जों पलिटिसियान नंखाया नोंथांमोना मावथिनि न'खराव थानायखौ दानागार सुख दुख खबर लानायखौ दानागार नोंथांनिफ्राय जेबो मोनाबो जानो हागौ नाथाय फ्रेन्डशिप लाखि बे हले पलिटिक्सनि एकदम मा होनो बेखौ पलिटिक्स खालामनाय जानोबा बे नितिखौ लाखि इउपिपिएलनि साफ्रोमबो बिपिएफनि साफ्रोमखौबो आं बुंहरबाय देरहाखांबानो दि नोंथांमोनखौ माने जों देग्लाय हागौबाय बे नङा आयुआ गोलाव जोंना माने सानसे नांफैफिननांगौ जायो गतिके नोंथांमोना रिलेसन था पलिटिक्सआव खालामोबा मानसिफोरखौ आदर्शआव खालाम नितियाव लाखि बेनो आरोखि